আসলতে চাওক কোকৰাঝাৰ যি আমাৰ BTC তথা BTRৰ ৰাজধানী কোকৰাঝাৰ চহৰলৈ যোৱাৰ আগত যিটো আমি এটা গেট পাইছোঁ সেই গেটটো আসলতে নিৰ্মাণ কৰিছিল আমাৰ প্ৰমোদ বড়ো চৰকাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই এই গেটখন ইমান আটক ধুনীয়া এখন গেট এই আটক ধুনীয়া গেটখন নিৰ্মাণ কৰা হৈছিল এটা দুখৰ বিষয় সঁচাকৈ দুখ লাগিছে এই গেটখনৰ যেতিয়া উদ্বোধন কৰা হৈছিল সেই উদ্বোধনৰ সময়ত নাম ফলক যিটো আছিল সেই নাম ফলকত চাইছে আপোনালোকে গেটৰ সন্মুখত নাম ফলকটো আছিল এই নাম ফলকটো উঠাই দিয়া হৈছে কোনবা দুষ্কৃতিকাৰীয়ে এই নাম ফলকটো উঠাই দিছে ইয়াতকৈ দুৰ্ভাগ্যজনক কথা হ'ব নোৱাৰে আৰু এই গেটত ৰাতিত লাইট জ্বলি আছিল চাওক লাইট আজিৰ তাৰিখত সেই লাইটটো বন্ধ কৰি দিয়া হৈছে বা দুষ্কৃতিকাৰীয়ে এই লাইটৰ যি কানেকশ্যন আছে সেইটো কাটি দি থোৱা হৈছে মই বিশেষকৈ অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ আমাৰ BTCৰ যি চৰকাৰ এই চৰকাৰক মই অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ অতি শীঘ্ৰে যাতে এই গেটখনৰ যি নাম ফলকটো আছে এই নাম ফলকটো য'ত যেনেকৈ উদ্বোধনী সময়ত যেনেকৈ ৰাখা হৈছিল তেনেকৈ যাতে ৰাখে তাৰ কাৰণে মই BTC প্ৰশাসনক মই অনুৰোধ কৰিছোঁ ইয়াতে এই নাম ফলকটোত আমাৰ প্ৰাক্তন BTRৰ CM প্ৰমোদ বড়ো চাহাবৰ নামটো আছিল উৰ্খাও ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াৰ নাম আছিল লৰেন্স ইছলাৰী আমাৰ MLA তাতকৈ ডাঙৰ কথা আৰু এটা আছে যে এই BTCৰ যোনজন প্ৰিন্সিপাল ছেক্ৰেটাৰী নামটোৱে এই নাম ফলকটোত আছে তাৰ পিছতো কোনবা দুষ্কৃতিকাৰীয়ে আসলতে এই নাম ফলকটো এনেকৈ যেনেকৈ লগাই দিয়া আছিল তাৰ পৰা বাহিৰত ওলাই দিয়া হৈছে ইয়াতকৈ দুৰ্ভাগ্যজনক কথা হ'ব নোৱাৰে সেইকাৰণে মই পুনৰবাৰ BTR প্ৰশাসনক মই অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ যে এই গেটখনৰ ইমান আটক ধুনীয়া গেটখন এই গেটখনত আমাৰ এই কোকৰাঝাৰত যেতিয়া বাহিৰৰ পৰা আমাৰ লোকসকল আহিছে ইতিমধ্যে আপোনালোকে চাইছে এই গেটটো লৈ বহুতে ইউটিউবাৰ হওক বহুত মানুহ আহি এই গেটখন লৈ এটা ভাল পৰামৰ্শ দিছে ভাল লাগিছে গেটখন ধুনীয়া হৈছে তেনেকুৱা ধৰণৰ মন্তব্য আমি দেখা পাইছোঁ সেইকাৰণে মই শেষৰবাৰ অনুৰোধ কৰিছোঁ যে এই গেটটোত য'ত যেনেকৈ এই লাইটখন যেনেকৈ আছিল লাইটখনটো হ'ব লাগে যাতে ৰাতিৰ এন্ধাৰত গেটখন ভালকৈ দেখিব পাৰোঁ তেনেকুৱা এটা ব্যৱস্থা কৰি দিব লাগে আৰু নাম ফলকটো যেনেকৈ আছিল তেনেকৈ থাকিব লাগে আমি 2 দিন সময়সীমা বান্ধি দিছোঁ 2 দিনৰ ভিতৰত এই কামখিনি কৰিব বুলি BTR প্ৰশাসনক মই অনুৰোধ কৰিছোঁ আৰু যদি আপোনালোকে কৰিব নোৱাৰে তেনেহ'লে 2 দিন পিছত আমি আহি সেই নাম ফলকটো আৰু এই লাইটৰ ব্যৱস্থা কৰিব লাগিব বুলি মই ভাবিছোঁ যাতে এইটো পৰ্যায়ত যাব লগা নহয় সেইকাৰণে মই ভাবোঁ আপোনালোকে যাতে আমি কৰিব নালাগে যাতে BTC প্ৰশাসনে আপোনালোকে এই নাম ফলকটো আৰু এই লাইটৰ ব্যৱস্থা কৰিব বুলি মই আশা কৰিছোঁ আৰু BTR অঞ্চলবাসী ৰাইজ সকলোৱে নহ'লে দুখ পাব সকলোৱে মানে আসলতে এই যি ঘটনাটো হৈছে এইটো উদ্বেগ প্ৰকাশ কৰিব সেইকাৰণে মই বিশেষকৈ অনুৰোধ কৰিছোঁ BTR প্ৰশাসন আপোনালোকে এই ক্ষেত্ৰত আপোনালোকে নজৰ দিব বুলি মই আশা কৰিছোঁ बे समावहाय जोङो जोंनि बड'लेण्डनि राजधानी जे हाबजेननाय जोंहा कारिगाव मोनसे एन्ट्रेन्स गेट दं आरो बे गेटखौहाय जोंनि दोरोङारि हारिमुआरि आगजुफोरजोंहाय बानायनाय बे गेटआ जोबोर समायना बे गेटखौहाय जोङो अपेनिं खालामनाया जोंनि बाथि BTC बिसायख'थिनि एसे सिगां खालामनाय जादों दा खालामखांनानै जोबोर समायना रमायना बयबो बाहाय फैनानै मोनसे जोंनि दोरोङारिनि जिहेतु दामजुजों बानायनाय हिसाबै बाहाय गोबां मानसिफ्रा फैनानै बाख्नायसोलायदों आरो जाय बिथांमोनखौ बानायदों बे बानायगिरि बिथांमोनखौबो दिनैहाय जोंनि गासै बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा बाख्नायदों दा बेखौहाय जोंबो गोसो गोथारै बिराद बरायदोंमोन नाथाय दिनै फैनानै नुफैबाय बे समावहाय बे गेटखौ बानायनायनि मुङावहाय जिहेतु बै समाव मोनसे गभर्नमेन्ट दंमोन UPPLनि गभर्नमेन्ट मानगोनां प्रमोद बड़ो सार दैदेननाय गभर्नमेन्ट बिथाङा जिहेतु बानायदों हिसाबै बेहाय मोनसे नेम प्लेट दंमोनहाय बे नेम प्लेटआवहाय जोंहा दंमोन प्रमोद बड़ो CEM BTR लोगोसे बाहाय दंमोन इन प्रेजेन्ट अफ उर्खावगोरा ब्रह्म आरो जोंनि सानजा क'क्राझारनि जोंहा MLA बिथां लरेन्स इस्लारि बिथां लोगोसे जोंहा दंबावो आकाशदीप IAS
प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथांमोननि बाहाय नेम प्लेट बेखौ बानायनायाव होनाय जादोंमोन नाथाय बे नेम प्लेटआ दिनैहाय गुगानानै दङ आरो बे गुगानायखौहाय जोङो दिनैहाय नुनानै दुखु मोनदों खारन जोंनि राजधानी क'क्राझाराव हाबजेननाय बे गेटआ बेबायदि अबस्थायाव जानांगौब्ला आरो भबिष्यताव जोङो जोंनि बे गोजोननि जे क'क्राझार बेखौहाय जों बोरै लाखिगोन जों बे मोनसे साननाय फैदों दा बेखायनो जे परिबेसाव बे जा गुगादों बा सोरबा गोसो जानानै बेखौ जुदि बोखारदोंब्ला थाबैनो बेखौहाय आङो व्यक्तिगत हिसाबै आरो रायजोनि जानानै आङो खावलायनो लुगैदों नैबे नेम प्लेटखौहाय डिपार्टमेन्टेलि एबा जोंनि बर्तमाननि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय जे बिटिआर सरकार बिथांमोनहा बेखौ जाहाथे मोजाङै खालामनानै दोनफिनो जाहाथे बे नेम प्लेटआ बे आगोलाव जेरै दंमोनहाय बिदि जाहाथे खालामनानै दोनफिनो आं बेखौ गुरै खावलायबाय खारन जोंनि नैबे बिटिसिखौहाय जों ओरैनो गोरलैयै मोनाखै बयबो बेखौ मिथिगौ आरो बेखायनो जोंनि नैबे बिटिसिखौहाय जेब्लायबो गोजोनै जों लाखिनांगोन बेबायदि खामानि मावनानै जोंनि नैबे गोजोन जाखानाय जिहेतु बिटिसि बा बिटिआर बेखौहाय जाहाथे गुबुंले खालामनो रावबो दा नाजाथों आं बेखौ बिटिसि बिटिआर बासिनि गासै रायजो राजानि खाथियाव खावलायबाय आरो दिनैहाय बाहाय जों नुफैबाय फैनानै जिहेतु जों दा एसे सान हाबनायखाय एसे बाहाय खोमसि खोमलाव जादों नाथाय बाहाय मोनसे लाइट्स दंमोन बेखौहाय समायना नुनाय सब समाय सानाव जेरै समायना नुनाय मोनायावबो जाहाथे बेबायदि नायनो हानायनि मोनसे बाहाय परिबेस दंमोन लाइट दंमोन बे लाइटआ नैबे समाव गैया कारना जाहैबाय जोङो खाथि खाला मानसिफोरनियाव जों सोंनानै मोनदों बे लाइटआ सप्ता खनसेनि सिगां डिपार्टमेन्टआ बाहाय बिल होनो हायैनि थाखाय बे लाइट फैनांगौ बेखौहाय जे मिटार दं बेखौहाय डिपार्टमेन्टआ लानानै थांदों होननानै जों मिथिबाय दा बेखायनो आं गुरै खावलायगोन आथिखालनि बिटिआर सरकारखौ मानगोनां हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सरकारखौ आं खावलायगोन नोंथांमोनहा जाय जेखि बानाया जेखि पार्टियानो सरकाराव फैनानै बानायाथों मानो बै जिनिसफोरखौहाय उननि समावहाय जाय सरकारा सालायो बिथांमोनहा जोथोनै लाखिनांगौआ बिथांमोननि दायित्व कारना जाहैबाय थांनाय जे सरकार मानगोनां प्रमद बर' सारनि जे दैदेननाय जे सरकारमोन 5 बोसोराव बेबायदि कुनु जायगायाव आगोलाव खालामबोनाय जाय सरकार मानगोनां हाग्रामा महिलारिया जिहेतु 15 बोसोर सरकार सालायबोदों बिथाङाबो गोबांथार बेबायदिनो गुबुन गुबुन जायगायाव बानायदों बिथांनि बानायनायखौ जोंनि इउपिपिएलनि सरकार एबा प्रमद बर' सार दैदेननाय सरकारा माब्लाबाबो बेबायदि आखाइ होफेराखैमोन नाथाय दिनै गिबि बेखौ जों नुनानै जोङो दुखु मोनदों बेखायनो खुथारै आङो खावलायनो लुगैबाय सरकार एबा डिपार्टमेन्टखौ नोंथांमोनहा जाहाथे बे गुगानाय नेम प्लेटखौ थाबैनो होयो आरो बिनि जे लाइट बे लाइटनि बेबस्थाखौ थाबैनो खालामो आं बेखौ गुरै खावलायबाय आरो जोङो थाबैनो खालामजानो लुगैदों साननै सानथामनि गेजेरावनो खालामजानो लुगैदों आरो जुदि खालामनो हायाब्ला बिथांमोनहा बेखौ प्रेस मिटनि गेजेरजों बुङोब्ला मोजां जायो जोंनो खुद फैनानै बेखौहाय जों मोजाङै खालामगोन बिथांमोनहा जुदि खालामनो हायाब्ला बेखायनो सानथाम सानब्रैनि गेजेराव बिथांमोनहा खालामोब्ला मोजां जुदि खालामाब्ला जोंनो फैनानै बेखौ खालामफैनो जोङो आवगायबोगोन नोंथांमोनहा बाहाय जाहाथे जोंनि फारसे गुबुन जेबो साना बेखिनिखौ आं खावलायनानै नैबे समावहाय बाहाय नुफैनानै आंनि जे दुखु फोरमायनाय बेखिनियावनो आं फोजोबबाय गोजोन्थों।